propose खालामदों बिथांमोना बै समाव लाइजामखौ होफैदोंमोन गजेन्द्र दैमारिया बेखौ रिसिभ खालामदोंमोन सोर दैमारि गजेन्द्र दैमारि अफिस सेक्रेटारि बिथाङा होफैदोंमोन आरो बेखौ रिसिभ खालामदोंमोन मनिसर ना बिथांमोना बे लाइजामनि सायाव रायखांदोंमोन जे जोङो एबसुखौ बै समावबो मोननै रिजनेल पार्टी इउपिपिएल आरो बिपिएफ जों ज' सरकार दानो थाखाय 23/12/2020 लाइजाम हरदोंमोन होननानै बुंदों आरो बे लाइजामखौ जिहेतु जोङो अफिसियेलि रिसिभ खालामनो मोनाखैमोन बेखायनो जोङो मैया स्पष्टीकरण होदों बे लाइजामखौ लानानै दान्थे बिदान्थे जानाङा बे लाइजामखौ लानानै जोंनि गेजेराव गाज्रि परिबेसबो जानाङा जोङो लाइजामखौ मोनाखै होननानैसो जोङो स्पष्टीकरण होदों जों रावखौबो माने जोङो आक्रमण खालामनो थाङाखै क्रिटिसिजम खालामनो थाङाखै अफिसियेलि जों लाइजामखौ रिसिभ खालामनो मोनाखैमोन दा जायगाया होफैदोंमोन आरो जाय रिसिभ खालामदोंमोन बिथांमोननि लेभेलावनो बे लाइजामा कि जाने खारन परिबेस परिस्थितिया बेबायदिमोन बिथांमोननि लेभेलावनो बे थाबाय जानांगौ दा होफैग्रा आरो रिसिभ खालामग्रा बिथांमोनासो बुंनांगोन बेखायनो लाइजामखौ बे समाव जोङो मोनोब्ला जि उद्देश्यआव लाइजामखौ लिरदों डेफिनेटलि जोङो बिनि सायाव रेसपन्स आरो रेसपन्सिबिलिटिखौ लानानै हाबा मावनायाव एबसुआ मालाबाबो जिरायना थानाय नङामोन आरो आं मैयाबो बुंदों जे इउपिपिएल आरो बिपिएफनि माखासे मोजां सानग्रा वेल विजारफ्रा बै समावबो रायखांदोंमोन खोथा बाथ्रा टेलिफनिक बिभिन्न माने जायगायाव जे मोननै दोलोजों सरकार दानो हायोबा मोजांमोन बे रायखांलायनाया सावरायलायनाया सोलिदों खिन्थु अफिसियेलि बे बास्तबाव कार्यकरि जायाखै दा बेखायनो लाइजामखौ लानानै जोंनि गेजेराव बितर्क जानाङा जोंबो बितर्क खालामनो थाखाय रिप्लाइ होआखै जास्ट जोङो स्पष्टीकरण होदों बिथांमोना जिहेतु क्लेम खालामदों जे जों लाइजाम हरदोंमोन बिथांमोना बेखौ गुरुत्व होआखै होननानै लाइजामखौ मोनोब्ला गुरुत्व होयैनि बाथ्रा गैया आरो लाइजामखौ जाय होफैदों आरो जाय रिसिभ खालामदों बिथांमोनासो बे बाथ्राखौ मोजाङै बुंनो हागोन आरो नैथि बाथ्राया जाहैबाय मैया हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनि आफादगिरिया मिडियानि गेजेरजों बुंदों जे जिहेतु मैयासिम जोङो मोनसे टाइमलाइन होदोंमोन आङो डेडलाइन होननानै बुङा टाइमलाइन मोनसे होदोंमोन बे मोनसे खामानिया मोनसे समाव जायोबा मोजां आरो बेखायनो सावरायनायनि थाखाय 5 तारिखनिफ्राय 12 तारिखसिम जों मोनसे सम लादोंमोन इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बरुवा सावरायबाय हाग्रामा महिलारि बिथांनि हानजाया जोंनो लाइजाम हरबाय आरो जोङो बिथांनो उल्था लाइजाम हरफिनदोंमोन जे जोङो सावरायनो लुबैयो आरो सावरायोबा जों हाग्रामा महिलारि बिथांजोंनो सावरायनो लुबैयो लाइजामाव जों स्पष्ट लिरदों दा बेखायनो बिथांमोना मैया पिएनबि ना माबा मोनसे मिटिं सावरायदों आरो बे मिटिङाव सावरायनायाव बिथांमोना मिडियायाव बुंदों जे एबसुआ जे रायलायनो थाखाय लाइजाम हरदोंमोन रायलायनाया 16ता आफादा जयै रायलायगोन बेयाव एबसु हारसिङै रायलाया बे रायलायनायनि जे प्रस्ताब बे प्रस्ताबखौ बिपिएफ दोलोआ जोङो रायलायनो थाखाय थांखि लाबाय होननानै मैया हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदों दा माला रायलायगोन बहा रायलायगोन बिथांमोननिफ्राय जेला अफिसियेल जों जगाजग जागोन बिनि उनावसो जोङो बाथ्राखौ स्पष्टयै जों बुंनो हागोन दा बेखायनो जोङो नेनानै दङ दाबो टाइमलाइना मैया जोब्बाय नेनानै दङ मोनसे समनि गेजेराव जायोबा मोजां आरो मोनसे सम बारलाङोब्ला मोन 16 आफादखौ लानानै जोङो बे गासै परिबेस परिस्थिति आराम्भनिफ्राय दासिम मा जाखो आरो इयुनाव मा जागोन बा माबायदि आवगायलांगोन बिनि थाखाय जोङो मोन 16 आफादजों जों सावरायफिनगोन नैबे समावहाय नाथाय समा बिराद सुंद' होननानै बुंनांगोन समा आंखाल बिसायख'थिनि सम तारिखआ फैगासिनो दङ राजखान्थि दोलोफ्रा गावबा गाव लाइनाव खामानि मावगासिनो केम्पेइन खालायगासिनो दङ आरो जोंनि जे बुजाबुजिनि मोनसे बाथ्रा बा इनिशिएटिभ बेखौबो जोङो लांबाय थादों दा बिनि गेजेराव मा फर्मुला मा हिसाब अंक ओंखारो आल्टिमेटलि बिथांमोनजों सावरायनो मोनोब्लासो बे बाथ्राया रोखा जागोन गोजोन्थों